हेल' एभरिवान खुलुमबाय बयखौबो आंनि गोदान भिडिअ फिन खनसेबाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायनाय बावहरनाय थाबाय। दिनै फुंनिफ्रायनो नै ब्लग सुरु खालामबाय आरोना लोगोफोर आङो। दिनै बिस्थिबार बाराय दुगैखांबाय आरोना आङो नै खर' आरि लोबखांबाय दुगैखांबाय फुंनि खामानि जोबस्रां आरिस्रां गथ'फ्राबो स्कुलाव लांखांबाय। गथ'फोरनाथ' दासान्दि स्कुला फुंथारावनो आरोना 7टाफ्रावनो थांनांगौ 7:05-10फोराव थांनांगौ 7:30निफ्रायनो सुरु। दिनै आङो बिस्थिबार बाराय नालाय बाथि होगोन आरोना आङो जोंमा फहर होगोन आइ आफानो बेखौ आङो एसे नोंथांमोननो शेयार खालामलांसै जेसेबां हायो। स्रांसै आङो बाथौ खाथि होखांबाय आरोना लोगोफोर आङो। अखाया नै दसेनो मोजां दसेनो गाज्रि एसे फ्रि फ्रि हाबावलायबाय आरोना होखांबाय आङो बाथि गासैबो बारियावबो होबाय इसिङावबो होबाय ओमफ्राय बाख्रियावबो होयो आरोना जोंहा गासिबो आइ आफामोननो जोंमा फहर होखांबाय। ओमफ्राय अखायासो नै फ्रि फ्रि फैबावबाय आरोना बाथि होखांनाय लोगो लोगो बोथोरानो एसे सान्दावनाय बायदि जादोंना आरो नै दा फ्रि फ्रि फैलायबाय। गथ'फ्राबो गसिगोन आरोना लोगोफोर 12था जानोसै गथ'फोर फैबा जानोसै आरो ओंखाम जानोसै लोगोफोरनो। गथ'फ्राबो स्कुलनिफ्राय सफैबाय आरोना आलु सयाबिन मैथा बाथोन ओमफ्राय नैबे बानलुखौ जानोसैलाय बानलु थफाखौ दङ। बे फुलखौ गायनांगौमोन जबा बिबार आरोना नैबायदि खालारनि बिराद मोजां नुयो। बैस्रानाव दं आरोना ओमफ्राय बिराद बरहा जानानै दंमोन ओमफ्राय दानबा आंनो हरदे आं गायगोन होनना बुंदों नालाय ओमफ्राय दानदों खोमा आरो दिनै हरदों आरो आंहा गायनोनो मोनाखै नै गायनांसिगोन फिसा फिसा थुख्रा थुख्रा बानायनानै। गायनोनो जायगायानो गैया नै जोंहा दाबो जायगायानो गादा गुदा मिस्थ्रिफोरनि साटारिंखौबो दाबो लाङाखै। ओरैजायबो नै जायगायानो गैया थेवबाबो ओरैनो वाल जिं जिं दोना दोनसै आङो। बिबैया अमा आदार हैनो नागिरबाय नै अमाबो दं आरोना लोगोफोर जोंहा अमाया माथाम दङ गिदिर मासे फिसा फिसा मानै बाहेरायाव खायो। गोजौआव जि लायनो आङो अखा हाबाय थानाय जियानो मैयानो सुनाय थिं सिङाव खानानै होदो आरोना फोराननानै दिरुं खानानै रानदोंना रानाखै। दै जमा थाजोब्बाय नै दै जमा थाजोब्बाय आरोना नै बिदि जमा जाजोबो जोंथिं अखा हाबाथाय। रानाखैनो खोमालै जियाबो लंपेन्टआ रानदोंना रानाखै रानबायलै फिफाया गाबोन फुङाव थांसिगोन नालाय जिखौ मैयानो सुना होदोंमोन रानबाय न' सिङाव लामनानै अखा हाबाबो रानबाय आरोना थिं सिङाव खाना होनायखाय रानबाय। साइड साइडआव थेना होनायखाय दैया थाबाय थायो आरो जमा। खामानिखौनो बे इथा जि मोनफा मोननै इथा दङ बेखौ ओरैहाय गाथिबावनो नागिरदोंमोन बोथोरनि थाखायनो हायासै। बिफाया गावहा थांगुलायसिगोनसो आरोना खामानिया फोजोबनो जोबासै बियो क्लियारनो। दाउफ्रा अखा हानायखाय गोजौ गोजौसो गाखोगासिनो। गयखौ थुख्रा थुख्रा दानस'नानै गायनांसिगोन। रानबाय लंपेन्टआ अबेबा एसे सिदोब सिदोब बेखौ बे मुस्रि दान्दायाव माबाना होनोसै बेखौ गानलांदो दा नै बिफाया एसे थफ्ला थफ्लि सोहांबाय पेकिं खालामहांबाय आरोना लोगोफोर गाबोन फुङावनो थांगोन नालाय माबा माबि फिसा फिसौ बुस्थुफोरखौ सोखाबाय
Itu soalnya kan dulu. Soalnya sih. Nih kalau itu dulu. Lip seal. Itu apa nih? Itu apa nih sih? Itu lang khala, itu lang khala. Itu dong kayu sini. Nih terus ke nih. Goziau apa sih goziau? Goziau. Hasilnya jatuh lagi. Kamanya nih. Coba. Terpisah nggak? लोगोफोर खिरखिखौ रुम मोननैनि लागायनो हाबाय आरोना लोगोफोर रुम मोननैनिल' लागायबाय ओमफ्राय हाथ'ला आरो मावथ'नो देनां हायोबासो मावनोसै नै बिफायाबो थांसिगोन बिदि नुबाय आरोना लोगोफोर सिम्पोल ना खिरखिया बांद्राय डिजाइन गैया दरजाखौ होथ'नो हायाखै टाइल्स होआखै नालाय नैयाव प्राइमार फोनबाय आरोना बिफाया नैबे मोनखौल' प्राइमार एसे थाखानायखौ फोनना होबाय बियो माखासेफोरखौ फोननो हायासै उनाव फोनहोनोसै नै एकदम उखुन्दैया थानो हाला लोगोफोर दै फुदुंदों न' सिङाव बाहेराव दै माबाया जायगाया गाज्रि ना लोंनायनि दै फुदुंदों दै फुदुंनानैसो फिल्टाराव होनानैसो लोङो आरोना जोंहा दै गुदुं लोंदावग्राखाय एकदम फुदुंनांगौ जायो गेसावबो बेसे फुदुंनो दै फुदुंबाथाय गेसा बिराद जोबो थाब थाबनो ओंखायनो नै अरदाबाव अर लगायनानै फुदुङो आरोना दैखौ सिखा लाखानांसिगोन नै फुलखौ थुख्रा थुख्रा हास'नोसै आं लोगोफोर दानस'नोसै खान्दा खान्दानो ओमफ्राय गायना होनोसै दानखांबाय लोगोफोर आङो दाननानै लाखांबाय दोना होनोसै आङो दोना होखांबाय लोगोफोर आङो लामाथिंबो होबाय आरो ओरैजायबो मोननैसो होबाय आङो बे वाल जिं जिंबो होबाय आरोना बिसिमबो जेबो फुल गायाखै न'आव दोना होबाय आङो थांनोसैबो आरोना लोगोफोर बिफाया जोंना गथ'फ्राबो स्कुलाव थांखांबाय गथ'फ्रा 7थायावनो थांबाय बिफाया नै 7:30 थांसिगोन माथो दा गारियाव खोलैदोलै सोखादो अखा हागासिनो साथायाला ससे ओइ सिगाङाव गाखोदो
दे थादो दे थांदो दे मोजाङै थां दे मोजाङै थांदो बेल गानदो सिट बेल्ट थांदो दे थांलायबाय लोगोफोर बिदिनो आरोना जोंनिया गोबावजों खनसे फैनाय थांलायबाय जागायाबो दै ब्रुब्रु जाबाय अखा हाबाय थानानैनो दै जमा जाजोब्बाय नांगौ अखा हाबाथाय जा दिगदार जायो जोंहा न'आ गाहायखायनो नै ओंखायनो न' गोदानावबो हाबनो हायासै थांबाय आरोना लोगोफोर मोजाङै मोजाङैल' सहैथोंसै आफा बोराइ बाथौनि अननायाव मोजाङै जि गारिजों जि ट्रेनजों थांनानै बे ट्रेनजों मोजां मोजां गाव थानाय जागासिम मोजां सहैथोंसै आरोना लोगोफोर बेखौनो आफानाव आर'ज गाबो आङो जेबो मोनला आरोना लोगोफोर आङो दाना आदब जाबाय आरोना बिदिनो गालांगावबो थाङो नालाय दा जेबो मोनला आरो ओमफ्राय दोनथ'नोसै लोगोफोर आङो दिनै भिडिअखौ एसेयावनो